नोंथाङा माब्लाबा गावखौनो जोबोद मोजां सानदों नामा? नाथाय समाजा रावबो नोंखौ बुजिनो हाया। नोंथाङा माब्लाबा सानदों नामा दि मोजां मानसिया बयनिख्रुइबो बांसिन खस्थ' सहायनो गोनां जायो? जुदि नंगौ, होमब्ला बे भिडिअ'आ नोंथांनि थाखाय। खुलुमबाय लोगोफोर, आंनि मुङा फैलाव। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनगोन। मोजां मानसिया अरायबो सेक्रिफाइस खालामो, गुबुननि थाखाय सानो आरो गुबुननि दुखुखौ गावनि सानो। नाथाय गोबां बार बिथांमोनहा गुबुननि मावनानै खालि दुखु आरो खस्थ'सो मोनो आरो बयजोंबो सोंखारिजानोबो गोनां जायो। फैदो बिदिब्ला दिनै मिथिना लानोसै बेबायदि मानो जायो। सासे मोजां मानसि बैसो जायदि जाय जेनिबो लब गैया लाबासिनो गुबुननि मदद खालामो, जाय गुबुनखौ दुखुआव खोलैनो साना आरो जाय सैथोनि लामाजों अराय आगान सुरलांनो सानो। मोजां मानसिया अनसुला जायो, बेनि गोसोआ गोरलै आरो गुबुननि दुखुखौ गावनि गोरबोआव मोनदाङो। मोजां मानसिया बांसिन थगायजायो मानोना बियो मुलुगनि गासै सुबुंखौनो फोथायो। बियो सानो दि गाव जेरैबायदि संसाराबो बेबायदिनो, नाथाय सैथोआ बेसोदि रावबो बिनि बायदि नङा। बेनिखायनो मोजां मानसिया खनले खनले थगायजानाय दुखु आरो सिन्थाखौ मोनबाय थायो आरो बियो गोसो बायग्लिलाङो। जुदि नोंथाङा मोजां आरो दुखु सहायनो नांदों, होनबा बेनि ओंथिया बे नङा दि नोंथांनि मोजाङा ओरैनो बेखाराव थांगोन। बुंलावरिया खाफाल एबा खामानि बे गासैखौबो मोजां मानसिनि सायाव बिजिरनायखौ खालामो। दिनै नोंथाङा बेबायदि दुखु खस्थ' मोनगासिनो दं, नाथाय फैबाय थानाय सानफोरा नोंथांखौ बै खुसि एबा गोजोनखौ होगोन जायनि नों खुंथायगिरि। जुदि नोंथाङा सैथो, अब्ला नोंथाङा नोंनि मोजांखौ माब्लाबाबो दा नागार। गुबुना मा बुङो नों बेखौ थाल दाला, नों बेखौसो थाल ला दि नों गावखौनो माबायदि नुयो। मोजां मानसिया मुलुगखौ सोलायहोयो आरो सानसे नोंथांनि सैथोआनो बयनिबो गोहो जागोन। मोजां मानसिया अराय लासै नाथाय मोजां फिथाइ मोननो हायो। जुदि नोंथाङा बे भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो नोंथांनि साननायखौ कमेन्टआव खोन्थादो। आरोबाव चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव, मानोना आं नोंथांमोननि थाखाय आरोबाव मोजां भिडिअ' लाबोनो हाबावथों। गोजोन्थों।